नै सावलुन ब्लगा दिनै नुजाफैलायबाय। माने हाग्रा एवदोंमोन आं दिनै गय बागानाव फुरा दैबो नायफैदोंमोन माइआव माने बिराद हाग्रा जाबायमोन ना। नै इथिंजाय नै नायनो हागोन माइआ ओरै फुरा ओरैजाय 8 बिगा गायदों आरोना देग्लाय। ओरैजाय दलहायावबो दङ एसे नायनो हागोन। ओरै बै पस्ट खुन्था बारनानै ओरैजाय बैसिम आरोना बिथिं थांथ'ला आं माने गय बागानसो एवफैदोंमोन नालाय आङो दुब्लियावनो गय गायजोब्बाय आरोना जोंना। माने दसे बेरायफैदोंमोन आं दुब्लियाव, बेनिखायनो ब्लगबो थाब थाब होबाय थानाय जाया नालाय, बेनिखायनो दिनै गामियावनो ब्लग बानायबाय आङो। माने हाग्रासो एवफैदोंमोन नालाय आङो। बिथिं नायनो हागोन नै गया फुरा बरिया जाबाय आरोना, दै खाथि नालाय गोसोम गोसोमनो। माखासे थाइबायबो इथिंजाय थाइनायालाय। नैबे देग्लाय गायनाय, बे बोसोराव गायनाय आरोना बे नै न'आवनो गायजोबदों। न'आवनो लासै लासै मावबाय थायो आरोना, माने हाजिराफोरबो मोननो थाङाना दानि जुगाव। रावबो हाजिरा मावग्रा गैलालै लोगोफोर, मालिक जाजोब्बायना। बिथिं नायनो हागोन नै दंग'फोरा न'फोरावनो जावनांगौ जायो आरोना लोगोफोर। माइआबो बरिया जाबाय। ओरैजाय नायनो हागोन नोंथांमोना एसे सापर्ट खालामदो सावलुन ब्लगारखौ। माने बारा माने गोदानसोना आंबो, मा बुंनो मा मानो जायो, ब्लग बानायबाय थानाय जाया। गोजानावबो थांथ'नाय जायाखै दासान्दि, बेरायहैनाय जाथ'वाखै आरोना। नैथिंजाय फुरा गायजोब्बाय, लासै लासै मास मोनसेसो गायखानांदों। बे गोदान आरोना बागाना, गोदान बानायनाय, दुब्लियाव बानायबाय। ओरैनो नायनो हागोन नै पस्ट खुन्था, माने बोरमा हाबोलै लोगोफोर, बेनिखायनो पस्ट खुन्थाबो गायनांगौ जायो। नै बोरमाया दंफैबावोसो ओइथिंजाय बोरमा दंफैबावोसो ओइथिंजाय। बोरमाखौ र' सिखाजों हास'गोन आं बेखौ दा। न'निखासोलै 20थासो दं आरोना जोंना बोरमाया। 20था माने 20थानि बारा दं, 30थासो दं। बिमायानो 14थासो दंखायो। खासिखौ फानहरबाय आरोना। नै इथिं नायनो हागोन नै फुरा हाग्रा जाजोबना दं नै आं एवनाया। फुरा ओइ सिमासिम एवबाय आङो। ओरैजाय नै गेजेरजों दै फैग्रा दं आरोना, ओरैजाय माइआव थांहैयो ओरैजाय। फुरा बरिया बानायखादों आरोना बागानखौ। नायनो हागोन नै बेखौनो एवस्रांलागासिनोमोन आं दानि। गायख्लासो गायजोबदों नै बागानखौनो। फुरा नारेंबो दङ, थालिराबोथ' थालिर दंखायो। बेरे जोजादों दाख्लै मानै। बिथिंजाय गय फुलियानो जाहांबाय। न'आवनो गायजोबनाय आरो बेफोर, न'आवनो गायजोबनाय नै बेफोर। फुरा साफा खालामबाय नै नायनो हागोन। बिथिंजाय फुरा साफा खालामबाय नै नायनो हागोन नै। बिथिंजाय बारा गय गैया नै, बिथिंजायसो दं आरोना ओरैजाय। माने साधारनाव गय बागाना साधारन नङा बानायनो, माने टाइम नांगौ बिरादनो। ओरैजाय बरिया जाबाय जानायालाय नै ओइयाव थायबाय आरोना, ओइ नै बे गोजौआ बेयाव देग्लाय बे बोसोराव मोनदों मोननायालाय, फिथाइया थायबाय थायनाया। फुरा ओरैखा नै ओरैजाय साख्रि लायालै लोगोफोर, साख्रि मोननो, साख्रि लानो हायालै साधारनाव। देग्लायनि फरेस्टआव जों गामिना सासेल' खारहैदोंमोन आं।
बे माने खारनायाव सेलेक्ट जाबाय सेलेक्टआ ओमफ्राय एगजाम दंबावोनो एगजाम बिदिनो नायनो हागोन नै फुरा बैथिंजाय थाहैबाय नै ओरैजाय ओमफ्राय नैथिंनाबो थायहांबाय नै ओरैजाय खुंगारदों इयो देग्लाय दिनैनि ब्लगा बेखिनियावनो बेखिनियावनो जोबसिगोन माने जास्ट ओरैनो जास्ट ब्लग बानायथारिखाय बानायदोंमोन गामियावनो दे नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना गाइस